Babu Bisal hinjaw godanनि फंबाय नै हाबा जानो फैदो जोंहा भिडिअस लादों नोंसो इउटुबावसो आरो साबस्क्राइब खालामनानै खादो चेनेला ठीक नहीं हो रहा है हाय लोगोफोर मारै दं बयबो मोजाङैनो दंना नै जोंहा गसाइगावआव हाबा जानो फैदों रदियाबो एखे गसाइगाव आरोना आलासिनि जोंनि बाबानि बिनानावनि फिसाजोनि हाबा आरोना लोगोफोरनो बन्दनाबो कुनाल गारि गंनै लाबोदो लोगोफोर ओमफ्राय दहाय खावसे फैखांखाबाय आरोना आइमोन हिमालिना ओमफ्राय मा होनो बिफा गासिबोसो दहाय फैग्रोदो ओमफ्राय जों दा फैबाय आरोना उनाव नेहाखौबो ओंखाम जानो नागिरबाय आरोना फुरा रेडि ड्रेसा माबाय हानाय ओंखाम उखैबाय उनाव हिमालिना जानो मा इथिंलाय हायलाय ओंखाम जानो नागिरबाय आरोना जों जानोसै हाय गाइस होनलाय हाय गाइस होनलाय जों हाबा जानो फैदों होनदे गसाइगावआव जों नै हिमाया जागासिनो दं नैथिं बोरमाबो दाउ लकेलबो अमाबो कुनाला दाउसो जानो नागिरबाय बोरमाबो जायानो गोथाव जादों जायाखै बाबानि बिब' इनिनो आइनिनो फिसाजोनि हाबाना गोथाव जाहोखाबाय जि गोथाव मोनखादों जों नोंसानि हाबाखौ जानानै गोथाव जादों बिराद मोजां जादों दे ओंख्रि माखाम गासिबो गोथाव जाजोबदों आयै नोंखौ बावबायमोन आं आयै मानो नामखौ बावबायमोन र' उषा गोसोखाङो दे मोसादे गोसा सासेयाथ' थाथेरखाया जायो हाबा जानो फैनाया गसाइगाव मा जायोमोनलाय बाबानि बिब'नि फिसाजो बिनानावसो होनफ्लांबाय थादों आं दहाय आनैनि हिनजाव गोदाना नायनानै लानो सोरबा सिनायनो हागोन गसाइगावनि सोबावबाय थायो गथ' माखानो हौवा गोदाननि माबा हिनजाव गोदाननि फंबाय हौवा गोदान बेनो हेलौ इंटरव्यू दो बस इनसे लोगो सबस्क्राइब खालामनानै होदो दा ये बास इनले चैनल को सब्सक्राइब खालामदो प्लीज उषा ब्लॉगिंग चैनल थैंक यू लोगोफोरजों हानाय हाबा लानानै ओंखारबाय थांसै आरोना जों दा ओमफ्राय भिडिअखौ आं बांद्राय गोलाव खालामला आरोना लोगोफोर जोंना गारि गंनै लाबोदो नालाय न'निफ्राय ओमफ्राय नोंसोरबो नै
आइमोना दतमानिफ्राय फैफादो नैथिं माबा ना नेहा नै आइनि फिसालानि आदानालानि फिसाजो बिसोरबो फैदो ओमफ्राय आइ सासेयाबो जोंजों फैफाखादो गारि गंनै लाबोदो नालाय ओमफ्राय दा थांसै आरोना जों लोगोफोर ओमफ्राय जायफोरा आंनि भिडिअखौ मोजां मोनदों आं जायफोरा आंनि भिडिअखौ फार्स्ट नायदो अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय ओमफ्राय लिंकखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय दा जों थांसै आरोना लोगोफोर माबाबायबो टाइमाबो जाबायानो ओमफ्राय जि मोजां मोनबाय हाबा जाफैनानै ओमफ्राय जि मोजां जाहोदो जानायाबो जि गोथाव जादों ओंखाम ओंख्रिफोरा बोरमा अमा दाउ ना गासिखौबो जाजोब्बाय जों ना होमबा लाइक आं भिडिअसो लादो भिडिअसो लादो आं दे बिदा फंबाय गोजा लोगो मोनदों दलर लाखियोब्रा होननो आयो मानो होननांगौलाय गावहा मिनि थिननोङा मिनि होनदोंआलाय खा लाजिबायनो बिलाय मिनिबायना जाबायथ' बिलाय जाबाय बिलाय मिनिबाय नालाय गासिबो मिनिजोब्बाय बिलाय मिनिजोब्बाय बिलाय जाबाय नै जाबाय बरिया जाबाय नरानि मिनिजोब्बा बयबो